बिराद गोबाव लाइन थानायनि उनावहाय फाइनाली मोनबाय आंनि सार्टिफिकेट गाइस जोङो फैफिनबाय रुमावहाय नै दासो मोनफैबाय ड्रेस चेन्ज खालामना लानोसै गाइस आंनि आउटफिटखौ बोरै नुदो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोङो दाउखि थांदोंमोन नालाय दाउखिनिफ्राय मोनफैबाय ओमफ्राय दायो जोङो माखासे खासि फुडफोरखौहाय जों एक्सप्लर खालामनो नागिरदों स' इयावहाय स्ट्रिट फुडआवहाय माने स्ट्रिटआवनो फानदोंमोन आरोना गावसिनि ट्रेडिसनेल ओंखाम ओमफ्राय बिदिनो पर्क चाटनि माबा माबि आरोना ओमफ्राय बेखौनो जों ट्राइ खालामनो नागिरदों गोथाव जायोना जाया खासिनि संनायफोरा ओमफ्राय गाइस दिनै आं बिराद हेपि फाइनाली आं दिनैयो माने दिनैथ' नङा जेनेबा नेक्स्ट डेआवहाय आङो मास्टार डिग्रीनि सार्टिफिकेटखौहाय मोनसिगोन आरोना बे व्लगावनो नोंथांमोना नुगोन आं बिराद हेपि फाइनाली आंनि खामानिया माने साक्सेस जाबाय आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो आलु फ्राय सब जागोन खासि फुड थोड़ा ज़्यादा दो ये गाइस जोङो दायो स्ट्रीट फुड जागासिनो खासिनि आरोना ट्रेडिशनल टेस्टी no जानानै ट्राइ दे माने राइस ओंखामाबो माथो जोंनि बायदिना टेस्टी है ना मोनफैबाय हटेल So guys, नै ओंखारखांबाय पार्किंआव फैबाय दा गारि लानानै आरो थांलायनोसै बे जाहैबाय वार्डस लेक होमबालाय माखौथ' नोंलाय मियालाय बोरैबासो होननाय जि अखा गाइस नै जों नेहुनि गेट मोनफैबाय जि अखा गोमो जायगा नायलाय गाइस डुप्लीकेट लिरनाय थाबाय लेकिन पहले तो ऐसा नहीं था ना डुप्लीकेट लिखा हुआ बिराद गोबाव लाइन थानायनि उनावहाय फाइनाली मोनबाय आंनि सार्टिफिकेट फाइनाली मिल गया फाइनाली मोनबाय गाइस स' गाइस मोनमारबाय आयो गोसोआनो सान्थि मोनलायलायबाय आङो गोसोआनो सान्थि मोनखाबाय आं मोननानै आयु दिनैसो बेबायदि फिला जाबाय जे आं मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय वाव गाइस थेंक इउ सो माच गड फर एभरिथिं बिसोरो मा जबाय थादों बिसोरो Where is Tekla? Oh, finally. So guys, जोङो दायो ब्रेकफास्ट एसे खालामनानै लानोसै एसे ब्रेकफास्ट नङा लान्चआनो जाहैबाय टाइमा लान्चनि टाइमानो जाहैबाय टेक्ला एसे दसे हाबाय आं हाबाय गारि सालायनो खुनु होफैबाय सानैसो सार लोगो मोन्दोंमोन आरोना बिराद मोजां बेखायनो खामानिया थाबनो जोब्बाय जोंनिया ओमफ्राय जोंनि बे नेहु माने
नेहुनि बाउन्डारि एकदम नांजाबनायावनो जि मोजां मोजां जायगाफोर दङ आरोना बेयावहाय जों एसे दसे बेरायनो थाखाय फैबाय आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जायगाया बिराद मोजां समायना जि मोजां गाइस नै तेरा ध्यान किधर है ये तेरा हीरोइन इधर है चलो हो जि मोजां गाने ने जि मोजां नायलाय माबा बिलाइ बिलाइ बेसा ना ओइ ये इतना अच्छा है ना नायलाय गाइस जि मोजां जायगायाव बेरायफैदो नै जोङो जोंनि नेहु इउनिभारसिटिनि खाथियावनो आरोना जि समायना दे आंनि गार' लोगोखौ एबार सोंसै आं बर'आव वेस्टि माबोरै मोनदों बिराद समायना बिराद समायना समायना ओके मा खबर Achiu अच्छी हो तो I'm good तो क्या बोलेगा मोजां Mwjang Mwjang मोजां बहुत Mwjang और आं नोंखौ बोलो आं नोंखौ मोजां मोनो मोजां मोनो क्या बोला That means I love you और अभी मुझे वो गारो सिखाओ ठीक है आ जाओ अभी मुझे गारो सिखाओ क्या बोलना है तुमको I love you वो क्या बोलेंगे I love you anga आंगा nakna नंगना kasa a खासा आ Yeah. आंगा नंगना खासा आ आंगा नंगना Angna kasatu. खासा तू आंगा नंगना खासा आ बा नानि बिबारियालाय मोजांथ' ना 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 इदि ना हरफिनदोब्रा खेबसे So guys, जायगाया ओरैबायदि मोजां ओरैबायदि पिस माने मा होनबावनो ओमफ्राय लावदुमा आंखौ इदि होनसोबाय आरोना नोंसोरो मोजां जायगा नुबानो हिन्जावसाफ्रानो गिदिं गिदिं आखाइ गुवार खालामनानै भिडिअ लायलाय आंखौ होनसोबायब्रा आंलायनो इदि लासैनो ओमफ्राय गाहाबा माजिलाय इस गाहाबा एखेबारे ससमा खुलायलायनानै दुगा गालायलायो आरो मालाय भिडिअ लानानैखे आंखौबा मोजांखौनो लाना होनदों गावसोरखौबा जि मोजां मोजां भिडिअ लाना होयो आङो अजीब दास्ता है ये कहाँ शुरू कहाँ खत्म ये जिंदगानी है कैसी ना तुम समझ सको ना हम अजीब दास्ता है ये कहाँ शुरू कहाँ खत्म मोजां खोनादो मबाइलखौ खोख्लैना ला बन्द ला मिउजिकसो देखायदो मिउजिकसो देखायनायफोरखौ माबा खामाले Adilahi. Ay, kiss ka.
Oi, ini kabar iman. Adile. Ngam. Ay. Khulumbai. Ay, sorry, di besi dia kali le mulai. Ayo, ada guys, mudi ukur le minna le. Ayo. Oh, mudi ukur sampai. Mudi ukur sampai no? Le. Mai mudi ukur. Sir, mai di music dia kali le mulai. Mini nanti menang. Guys, minna ne ne yang mudi igus sampai minna le. Ayo. Sir, मानसिखौ नुनाय नों इदि मेजिक खालामनाय मुझे इतनी हंसी आई ना मतलब कौन ऐसा दिखाता है मतलब लोग ऐसे 2-3 मतलब बोल लेके ऐसे ऐसे करता है ना वो हाथ से ऐसे ऐसे कर रहे फिर बाद में ऐसा सर दिखाओ दे ले मिन्ना देगलां नांलास बेकासलना भिडिअ लाना होगासिनो रील्स बानायना होगासिनो पंची बनके उरु मालाय बायखाबायलै ले लामानिबो दिनखाबाय Lama जागोन बि इलाय लामाया इसो गामोन दंखायो माने अ आइनिया न आइयो न ओके गाइस दायो जोङो दसे बेरायखांबाय माखांबाय दायो जोङो आरो दायो जोङो वेस्टिखौ दोननो थाखाय थांनोसै आरोना बेथ' हस्टेलावसो थागोन नालाय आं दाख्लैनो खिथाखादो बियो PhD खालामगासिनो बेना 1 year कमप्लिट जाबाय आरोना PhD आ ओमफ्राय 5 years नांगोन नामाथाय स' मालायफोरासो आंनि लोगोफोरा PhD खालामजोबनाय गासैबो पुरा प्रफेसर जाजोबसिगोन आंनो आरो इउटुबार जानानै थालांबाय आरो माथो खालामबावनो गाइस सबनिबो खाफाला सबनिबो लाइफआ एखे जाया आंहा जाबाय गोसोआ दोङो बिजनेसाव बेहा जाबाय गोसोआ दोङो प्रफेसाराव आहाबो सिगां प्रफेसार जानानै गोसो दंमोन मा होनबावनो दा बेराय बेलेग जालांबाय इन्ट्रेस्टआनो ओंखायनो गाइस नायनोसै बस लेडि जानो हायो ना हाया बिजनेस खालामनानैहाय नायनोसै नोंथांमोननि जुदि मा होनो बोर सारस्रिनाय इसोरनि बोर सारस्रिनाय लोगोसे बिमा बिफानि बोर सारस्रिनाय थाबाथ' आरो गासैबो पसिबल जाखायो नङा होमबा आरो गावनिबो नाजानाय थानांगोन गोथौखा फिला जाना दङ आइयावसो दङ जोंनिया गारिया हनै जोङो एबार पुलिस बाजारावथिं थांला नै इथिं थांसै आरोना गोदान लामा बायपासथिं दे नों आंखौ मिनिनानै मेकआपआनो हामा जाजोब्बाय आंनिया मेकआपआनो हामा जाजोब्बाय आंनिया नोंखौ मिनिनानै नोंनिया जाथारालै जादुआ माबा नोंनिया फिदिंनाया आखायाल'सो गिदिङो बुस्थुआ गिदिङा आइदि खानाया नोंनिया माबा जादुआ मानसियाल' गिदिङो आखायाल' गिदिङो ओमफ्राय बुस्थुआ गिदिङा जोंहा सायाव गिदिंबाय नो गिदिङो बेखौथ' आं मिनिनानै थैनो ओंखारदो ओमफ्राय गाइस जों इथिं लामाथिं थांसै मा क्या है यार क्या जादू लगा के रखा है हाँ चलो ना बेले जागोन दा बाहायो बाय बाय बोलने का टाइम आ गया हमारा अभी हम लोग हॉस्टल जा रहे हैं हॉस्टल थांगासिनो जों दा इखौ ड्रप खालामनो थाखाय नै दायो बिखौ दोनला बाय बाय बुंनायनि टाइम फैबाय I will miss you thank you so much for everything आरो आङो इखौ पुरा HOD-आव नायनो लुबैयो आरो Oh no. so इखौ नेनांसिगोन जोङो Oh welcome.
थांबाय लोगो आंना सोरदोंबासो रायलायबावबायहाय थांफिनसै जोङो दिनै जों बेलेग लामाथिं थांगोन चलो बाय बाय गाइस नै जोङो बाइपास थांगासिनो आरोना बे लामा गोदान ओमफ्राय मा होनो नेहुनिफ्रायनो नै जिंथिंनिफ्रायनो थांदो जोङो बै पुलिस बाजार पल' जानानै थाङोबा बिराद जाम जागौमोन नालाय बेखायनो जोङो बिथिंनो बाइपासथिं थांगासिनो नै बिराद मोजां जामबो गैया माबो गैया जि मोजां मोजां लकेसन मोनलाङो मा मोनलाङोथाय गाइस जेबोथ' मा मिथिला मोनहैयोथिं गुवाहाटी मोनहैसिगोन गाइस जों इथिं थांनानै मा मोनहैगोन बरापानि मोनहैगोन न'फोराथ' जि साइज